सरखार दागोन बे समाव जोङो इयुथनि थाखाय जों माबायदि खामानि मावो आरो मावनो रोङाब्ला आंखौ बुं रायजो राजा आइ आफादनि गासैबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिनाय थाबाय दिनै नंगौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सुइदु समस्तिनि खुंगिरि प्राइमारि अफिसाव दिनै मोनसे मेल खुंदों बे मेलानो जादों जयनिं प्रग्राम दिनै बे जयनिं प्रग्रामाव गोबां बिदिनो ओरै लाइमुथि थिनालि आरो सारियालि आरो खजुबारि जायखिया बेफोरबायदि दाब दाब जायगानिफ्राय गोबां जायगानिफ्राय दिनै जयनिं जाफैदों दिनै बे जयनिंआवहाय बेल' मानसि जानाय नङामोन गोबां दंमोन किन्तु माखासे दानि सोलिबाय थानाय रुलिं गभर्नमेन्ट सरकार बिथांमोननिफ्राय माखासे प्रब्लेम बाथ्रा खोनानायनि थाखाय दिनै बिथांमोना गिनानै बिथांमोना फैयाखै नाथाय बिथांमोना खोथा होदों जे जेब्लानाखि इलेक्सन जायो अब्ला जयनिं खालामनायाव माने जयनिंनि जि सोनाय आर'नाइ बे आर'नाइखौ सोस्लाबनो हानाय नङा होननानै बिथांमोना आंनो निउस होदों खोन्थादों बेनि थाखायनो बिथांमोनखौ जाय बिथांमोना आं दिनै फैनानै आरो बेवहाय ब्लकनि बा प्राइमारिनि आन्दाराव जाय बिथांमोना दिनै जयनिं जाबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बिदिनो दाब दाब जायगायाव दिनै जोङो जयनिं खालामगासिनो दङ आरो जोंनि बिपिएफ दोलोआ दिनै जयनिं खालामगासिनो दङ दिनै आसरित दिनै रुलिं गभर्नमेन्ट थासेयावबो मानि थाखाय दिनै जिरायथ'नाय जे बिपिएफ दल बे बिपिएफ दलाव मानि थाखाय जयनिं जादों बेवहाय आरो सोंनांगौ आरो बुंनांगौनि जेबो बाथ्रा गैया दिनै आं बेखौनो खावलायदों जाय बिथांमोना पार्टिजों बा पार्टिखौ मोजां मोननानै बा सोरबा लिडारखौ मोजां मोननानै जुदि फैनो गोसो दंब्ला बिथांमोननि थाखाय अरायसम जोंनि दरजाया खुला आरो दिनै बिथांमोननि थाखाय जोंनि गोसोआ खुला दिनै आं बेखौनो बुंनो सानदों जाय बिथांमोना फैबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जाय बिथांमोना फैबावगोन बिथांमोना जोंजों जगाजग लानो हागोन आरो सारमोनजों जगाजग लानो हागोन आरो दिनै आंनि आन्दाराव नैबे सुइदु समस्तियाव 200 जन प्लास बै सासे सानै बारा बै सासे सानै खम बिदि जागोन आरो जाय बिथांमोना फैदों बिसोरो एकदमबारे इउपिपिएल गोथार बिथांमोनखौ मबाइलाव केमेरायाव नायबानो सिनायगोन इउपिपिएलनि ना बिपिएफनि आरो दानि इउपिपिएल सरकारनि माखासे मानसिफ्रा बुंबाय थायोना बिपिएफनि मानसिया बिपिएफखौनो सोदों होननानै गतिके दिनै सुइदु समस्तिनि मानसिफोर दिनै नायोब्ला आरो सोरबा लिडारफोर लायोबा नायनो हागोन बबे साइडनि मानसिफोर आरो बिथांमोना मानि थाखाय दिनै बेल' जादों बिथांमोननि माखासे खोथा दङ बे खोथाखौ आं दिनै बुंथ'ला नङाबा बिथांमोननि थाखाय प्रब्लेम जाहैगोन आरो बिथांमोना दिनै हरनि गेजेराव मा खामानि मावदों बे जयनिंआव फैनो नागिरनायाव बिथांमोननि माबाखौ आं दिनै बुंला बुङोब्ला आरो दुखु मोनलायनाय जायो गतिके बिनि थाखायनो जाय बिथांमोना फैबाय आरो जाय बिथांमोना फैयाखै बिथांमोना उननि समायाव आंनो खोथा होदों आरो बिथांमोना आंनो लिस्टखौ हैगोन आरो बिथांमोना लिस्ट खालामगासिनो दङ दिनै नंगौ दिनै जि खामानिखौ दिनै जोंनि रुलिं गभर्नमेन्ट सरकार बे सरकारा गोदो जेब्लानाखि सरकार दायाखैमोन बिटिआर सरकार बे समाव गोबां बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंमोन दिनै बे बाथ्रा बुंनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना गोबां खामानिखौ जि लाइमोनफोरनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन बिमा माहारिनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन दिनै जातिनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन दिनै बे खामानिखौ बिथांमोना स्पष्ट दिनै खामानिखौ मावनानै दिन्थिनो हायाखै बेनि थाखायनो जोंनि माखासे लाइमोनफोराबोथ' दिनै साननो हानाय गोहो दंसै दिनै साननो हानाय गियान दंसै दिनै गावनि लाइफखौ दालांनो थाखाय गावनि लामायाव थाबायनो थाखाय गावबा गाव मोनसे थांखि थायो दिनै जाय बिथांमोना लाइमोन जोहोलाव आरो सिख्लाफोरा दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव फैदों आरो फैबावगोन आरो फैनो सानदों बिथांमोनखौ बेखौनो आङो सासे लाइमोन यां जेनेरेशन लेभेलनि हिसाबै आङो बेखौनो साजेसन होनो सानदों रायजो राजा जोंनि इयुथ्स आरो जोहोलाव सिख्लाफोरखौ दिनै फै जोङो ज' आवगायो मानो होननानै बुङोब्ला आंबो सासे लाइमोन आंबो सासे यां जेनेरेशन लेभेलनि मानसि दिनै जोङो माखासे बोराय बुरै बोरायफोरनि आन्दाराव जों मानो थाबाय थानो जोंहाबो मोनसे पावार खालामनांगोन जोङो लाइमोनफ्रा दिनै जोङो मोनसे खामानियाव जोङो थाबायनो थाखाय दिनै थांखि आरो चेलेन्ज होनाया दिनै जोंनि गेजेराव थानांगौ दिनै बेनि थाखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायदों आरो फैगोन आरो आंजों हेफाजाब लागोन बा आंजों जगाजग लागोन होननानै आं दिनै बिथांमोनखौ आङो नेनानै दङ
आरो बिथांमोननि थाखाय आङो गोबां खामानि मावनांगौ आरो मावलांनांगौ जोंहा खामानि दङ आरो जों लाइमोनफोरखौ माबे लामाजों दैथायलांनांगौ आरो मा मावलांनांगौ लाइमोनफ्रा मानि थाखाय मा गांनाय दङ मा उखैनाय दं मा मावनो लुबैयो बबेयाव मा खालामहैनो लुबैयो बबेयाव मा थांखियाव थाङोब्ला बबेसिम सहैयोब्ला बबेसिम मा जाहैगोन बेखौ जों आङो सानखांनो हायो बा आं साननो थाखाय आंहा गियान दङ बिनि थाखायनो आङो गोबां लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायदों फै जों ज' ओंखारनि दिनै जोंनि लाइमोनफोरनि गांनाय उखैनायखौ दिनै जोंनि बोराइसा लिडारआ दिनै बिसोरो दिनै जेबो मिथिया दिनै साप'ज एगजाम्पोल दिनै आं फुटबल गेम जोनो मोजां मोनो दिनै जोंनि सोरबा लिडारा दिनै फुटबल गेमखौ दिनै मोजां मोना सोरबा बबेबा क्लाबाव थानानै बबेबा क्लाबाव जुदि फुटबल गेम दङ होनना बुङोब्ला सासे आलासि महरै लिंहरोबा बिथाङा आंनाव बबेबा प्रग्राम दं आं बिदि जाबाय होननानै बिदि खोथा बुङो दिनै आं सासे यां जेनेरेसन लेभेलनि हिसाबै इयुथ्स हिसाबै दिनै आङो फुटबल गेमखौ आं मोजां मोनो आं स्पर्ट्सखौ मोजां मोनो जेरावखि लिंहरा मानो आं दिनै स्पर्ट्सआव थाङो दिनै बेफोरबायदि स्पर्ट्स गेम होननाय दिनै माबा मोनसे दिनै जोंनि लाइमोनफोरनि खामानि मावनायखौ दिनै आं मिथियो दिनै जोंनि माखासे बोराइसा लिडारफ्रा दिनै मिथिया जानो हागौ खिन्थु थायो खिन्थु बहुद खम बिनि थाखाय जोंनि माखासे लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायदों जोंनि लामा हान्थिनायाव जोंनि लामा थाबायनायावहाय गासैबो मानसि जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे जोंजों ज' जायो आरो आंनि खोनानायाव निसिमायाव 280 जन इयुथ्सफ्रा दिनै जमा जागासिनो दं बिथांमोना आंजों फैगोन आरो बिथांमोननि थाखाय जेब्लानाखि जोङो 2025आव सरखार दागोन बे समाव जोङो इयुथ्सनि थाखाय जों माबायदि खामानि मावो आरो मावनो रोङाब्ला आंखौ बुं आं दिनै इयुथ्सनि सासे दैदेनगिरि जानानै दिनै आङो बेखौ आं दिथा होदों बा आङो रायजो राजानि आङो दिनै